लड्डू है मुझे मत हाँ 산이 많지 그래.
Who the hell are you? बेजोंथ' लामा गैलालै ना
Thank you.
Baik, saya
आरो आं मिथिनायाव बार'तानि बेरायखांनायाव जोंनि बर'फोरनिफ्राय गासै थामजिदाइनथा खालामनानै बिदिनो गासै सास्निया मुंखौ जानो गोनां जादों आरो गासै 377निया जेबो जानो गोनां जादों आरो बे 377 जानायनि गेजेरावबो जोंहा सासे स्पेसियेल दंबावो सेंग्राफोर मानसिफोर सोरबा बे आन्दामाननि गुवाहाटिबा आन्दामाननि गुवाहाटि थांफेरबाय बे आन्दामाननि गुवाहाटिनि सिलुलारनि मोनसे गाव बाजाराव जोंना जोंनि गंगार गथ'आ 14 बोसोर जानो फैगासिनो 14 बोसोर दा बेनि सोमोन्दैनो जोंनि मानसिफ्रा गोबाङानो मिथिया ओमफ्राय सेंग्राफोर आं बिसोरजों रायज्लायबाय थानानै मोनसे खामानि मावगारना दंमाना दा बेखायनो जिरायथ' खामानिखौ
सोरबा फिसाजोनि हाबानो सोरबा फिसाज्लानि दै सारनायनो सोरबा टेकनिकनो फुजा गोदान बेबादि खालामनो सरखारनिफ्रायसो आसा खालामोबा बे आथिं आखाइफ्राय मानो हरदों इसोरालाय दा नोंनि नाम बुंनाया माबा मोनजाबावबाय मालाय आंनि साननाय बादि नाथाय जायफ्रा संसाराव दं बिसोर एसे एनै रां मोननानै बे जानायनि खामानिखौ जाहायब्ला दाहालागै बिसोर जानायफोराबो गामि दासिमबो माखौ हाबनो दं दा बे रखमखौहाय दा बेखौ खोथा गोदै सेंग्राफोर बै नैबेखौनो मिथिजानांगौ हागौना
채소나게 돼. 채소나게 돼. 많이 보이치세요? 네.
문과관리 문제 자체도 있습니다. 그의 문과의 자체 중에 다가 미시방과 비방과 바로 지금 한디 산디 자체이신가 너희와 자말이니까 바로니 지금 한디 산디 그리스도 자말이시 안참 바로네 왜 과학지 문제구나 정이 보러 아이들도 미분이 생물도 있는 정이 맞습니다. 다 심은 빛이라봐 절교 와서 가만히 가는 마구 니나리 정이 나 이거 많이 다가이 정비는 심은 빛이다 그래야 가지고 우리 마사로 가도 들리는 빛이 않았냐 가고 처음으로 되는 거야 미분이 생물 되는 시야 정말 역시 마구 니나리 정이 생각 항상 문제 그냥 나는 정의 보러 풀리게 되죠. 문제 그냥 하나는 되는 건 나타의 지나고 정하가 되는 것을 세계 중에 현재 되는 정정적 것이 나는 말이야. Vamos lá,